তিনি जों कृष्णपुर विधानसभानि बिसिङाव खबजा फलो दिया बिसि अरनि गामिनि बुंमुंखाय रंगितिला और जों थांनाय लक्ष्मी पूजा 28 तारिख अक्टोबर लक्ष्मी पूजानि दिन कायसा और बेलेखनो हामिया घटना थांका खरकसा चिनि बुकुकनो रमफ्रेजाखा लक्ष्मी पूजानि माताय प्रसाद चाना थांपुरु आबनो तो जोंबो जतन पाइलाया किजा लेट टंगै थांका फाइनानि चिनि 14 बछरनि कायसा 14 बछर तो मेसुरुंगियाखौबो आन मेसुरसि पक्सु आइनो खबजाखौबो 14 बछरनि चिनि खरकसा बुकुकनो रमफ्रेमानि आबनो जों नायसना हनि फाइलायका रमफ्रेनाय रक अलरेडी ब्रक आलंगो सबजाखा जोंनि अबनो कायसा दाबी ताई रमफ्रेजाकनायनि कायसा दाबी जे ब्रक कठोर शास्ति मानथुन ब्रक ताई आलंगनि ता फियक जाकथुन आबनो जों बनायो जों TWF नि तरफ थेकेबो कारण जे दुसी बजे सापनंग तंथुन आनि नगनि ब्रक फानंग तंथुन दुसी न बनो शास्ति रिनानि बेलायखेन नांगौ आपनि बागै चिनि टेलियामरा SDPO प्लस टेलियामरानि आन्दारनि जे चिनि PS दंमानि और जे बाबे बरक फाइ दुसी रकनो रमफाइके बरकनो बेले हामबाय मारियो अबाहायके संगे न एक्शन नाखा जे दुसी रकनो बरक ग्रेप्तार खाइमानखा बरक आलमनको सबि रहरका बेलेके हामबाय तैबो सानामु संगो बरकनो जाहाते कुनु मुहूर्ते पानो आलमनकनि ताफियतु अबाहाय जेराय रक बरक मुनसुनि हिंजागिया पशु बाय तुलानामा खायो कारण बरक मुनसु हुंखांखाय माया ममता तंना नांगौ बुरि जेरायनि उपराव सन्मान दिनानि नांगौ माया ममता तंना नांगौ किन्तु बंथानि कोनो सन्मानबो करि माया ममताबो करि बरक अबाहायकै पशुनि मुसुक पुन वाक्तक आहायकै बरक जे मानखा बननो बरक रेप खायका याखबा रमफ्रेका अब बेलायखेनो साया आपनि बागै चिनि समाज अब बेलायखेनो ताबुक साया याप्रि नुकजागै दंगो काजे आं कयनाय जत नाय तंनाय खाजाने ताकुकताय बुकुकजों अब हायखायकै सामु हामिया खायखांखाय आलंग सबजाको ताय यग्यांगो बिनि भबिष्यत अन्धकारंगो अब सिनानिंतु ताय परबती बर रगो अब खायनानि ता मुजुंथुन किरिथुन खायनानि बखावा हामिया आक्रोश फाइ दंफानो बखावा शयतान कबलि फाइफानो ब उ आलंगक न किरिनानि जे आं अब खायखांका आं कुनो मुहूर्ते पन पुलिस रमतंग आं ताय जेलनि यग्यांगने आपनो वानसुक नानि उन्थुन आपनि बागै पुलिस प्रशासन बां अपनो कयने चैनलनि माध्यमे बरकबो जाहाते बरकनो कुनो मुहूर्ते ता फियकथुन बंनि जे केरं कराक खायनो आपनो पदक्षेप नाथु होननै आं आपनो आनि दिनैनि जे कायसा चैनलनि बिसिंते आनि कयमु हामबाय।